दिनै मुलुगनां आबहावा सान बे लोब्बा लाखिनानै दिनै मा हाबाफारि लायो? दिनै वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे मुलुगनां आबहावा सान आरो बोसोरफ्रोमबो बे इउनाइटेड नेशन्सजों घोषणा होजानाय मुलुगनां आबहावा सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फालिबोदों। दिनैनि सानाव जोंनि दखरा आफाद, जोंनि जिल्ला आफाद, मिरु आफादा गोबां ओनसोलाव गोबां फसंथानफोराव आरो जे जायगायाव माने बेबायदि दंफां जों गायनो हायो बे जायगाफोराव जोङो थिक खालामनानै बर्तमान कभिड बा महामारिनि समाव दंफां गायनायनि थाखाय महामारिनि जि प्रट'कल दङ बेखौ मानिनानै दंफां गायनाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बड'फा इउएन पार्क बेयाव आनसलिक कमिटि आरो जिल्ला कमिटि ज' लोगो नांनानै दिनै दंफां गायदों। आं मिजिंथियो जे बुहुमा जुदि समायना जानानै थानांगौब्ला, बुहुमा जुदि सोमखोर जानानै थानांगौब्ला आरो मिथिंगानिफ्राय जोङो मोजाङै आबहावाखौ जुदि जोङो मोननांगौब्ला, क्लिन जुदि माने आबहावा जों जुदि मोननांगौब्ला जोंनि मिथिंगाया सोमखोर जानानै थानांगोन, दंफां लाइफांखौ जों मोजाङै लाखिनांगोन। होमब्लासो जोंनि अक्सिजेननिफ्राय लानानै जोंनि जि साखोन सिखोन जि आबहावा जों बेखौ मोननो हागोन। जे आबहावायावनोखि माने गाज्रि माने बे बिजानु बा गाज्रि माने बेमारनि बेयाव माने बिजानु थाया, बा जोङो बे आबहावाखौ लानानै जोंनि देहाखौ जोङो जाहाथे गोग्गो मोननो हायो। गोबां समाव खरां जायो, द्रट जायो, गोबां समाव बांद्राय अखा हायो, फ्लाड जायो आरो बिनि गुबै जाहोना जाबाय मिथिंगानि जि इक'सिस्टेम बे इक'लजिकेल बेलेन्सा मेनटेन जाया। आरो मेनटेन जायैया बिनि थाखाय जे जोंनि गोबां हाग्राफोरखौ गोबां ओनसोलाव दिनै हाग्रा एवस्रांनाय, हाग्रा दानस्रांनाय, दंफां लाइफां माने दाननानै सिखावै फाननाय, बा जोंनि हाग्रा ओनसोल बा रिजार्भ ओनसोलखौ सुरां सिखारिफोरा माने दंफां दाननानै दिनै माने गैया खालामबाय, जोबस्रांहोबाय। दा बेखायनो फैबाय थानाय गासैबो फरायसा फरायसुलि, जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला, जोंनि बैसोगोरा जायफोर दङ, बयबो जोङो मिथिंगानि फारसे सांग्रां जानांगोन। आरो नैबे महामारिनि समाव गोबाङा अक्सिजेननि अभाबनि थाखाय जिउ गोमानो गोनां जादों। आरो बेखायनो जोङो बुहुमा ओरैबायदि मोनसे जायगा आरो ओरैबायदि मोनसे बेयो ग्रह माने जेराव बे बुहुमावल' मानसि, सुबुं बा जिब जुनार जिउआरि मानेफोरा थांनानै थायो। दा बेखायनो बे बुहुमखौ जोङो जुदि गोथारै मोजाङै जुदि लाखिनांगौब्ला सुबुं माहारिया बेखौ जोथोन लानांगोन। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो थांनाय 2018 मायथाइयाव जोंनि मिरु आफादनि जि गल्डेन जुबिलि, बे गल्डेन जुबिलियाव 6 लाख दंफां फुलि गायनायनि जि टारगेट, बे टारगेटखौ जोङो लानानै हाबा मावगासिनो दङ। बिश्व परिबेक दिबक बा दिनैनि सानावल' एबसुआ दंफां गायो बेबायदि नङा। जोङो एप्रिल दाननि जागायनायनिफ्रायनो गोबां जायगायाव, गोबां ओनसोलाव, हाग्रा ओनसोलनि साखाथियाव बा गोबां अनुस्थान प्रतिष्ठाननि जि जायगा बेयाव जोङो दंफां गायनाय हाबाफारिखौ मावबोदों। आङो बयखौबो खावलायगोन जे जोङो कभिड महामारिनि समाव बयबो सांग्रां जा, रैखाथियै थांना था आरो मिथिंगाखौ जोङो रैखा खालामनो थाखाय, मिथिंगाखौ जोङो सोमखोरै लाखिनो थाखाय, बुहुमखौ जों समायनायै लाखिनो थाखाय आसाम आरो बड'लेण्डखौ जोङो साबसिन हामसिन ओनसोल हिसाबै दाफुंनो थाखाय बयबो दंफां गाय आरो मिथिंगानि जि इक'लजिकेल बेलेन्स बेखौ जोङो बयबो मेनटेन खालाम। होमबानो सुबुं माहारिया फिउचाराव जोङो उन जोलैनो मोजां जोङो समायना बुहुम आरो समायना बड'लेण्ड जोङो होनानै गालांनो हागोन। आं बेखिनिखौनो साफ्रोमखौबो खावलायबाय। आरो दिनैनि हाबाफारियाव जायफोरा बाहागो लाबाय, जायफोरा दंफां फुलि गायबाय, जायफोरा बे हाबाफारिखौ मावफुंबाय, बयनिसिमबो आं साबायखर बावदों। गोजोन्थों।